सार नोंथाङा बिपिएफ दोलोखौ एंगारनानै बिजेपि दोलोआव हाबफैनाय लोगो लोगो गोबां अभियोग फैदों। नोंथांनि मुङै दिनै सेरफांगुरि बिपिएफ प्राइमारिया नोंथांनि मुसुखा सावदों। बे समाव नोंथाङा मा रिएक्सन होयो? ना आंनि बुंनांगौआ बेनो जे बिपिएफ हान्जानिफ्राय आं फैनानै दिनै बिजेपिआव थानानै खामानि मावनाय लोगो लोगो बेखिनि सिन्ताया बिपिएफ हान्जानाव फैखागोन। मानो होननानै बुङोब्ला बिपिएफ हान्जानि सिंनि बाथ्राफोरखौ आं दिनै बायरायाव ओंखारनाय लोगो लोगो आं दिनै गुबुननो खोन्थागोन। गतिके बेखौ खोन्थाजानो गिनानै बिथांमोना बायदिसिना आंनि सायाव माखासे अभियोग लाबोनानै बेबायदिनो प्रतिबाद खालामनाया स्वाभाबिक, बे नेचारेलि जायो। मानो बिपिएफआ ओरैनो अबस्थाया गाज्रि। बेवहाय जुदि आं बायदि मानसिया बिपिएफनिफ्राय ओंखारबोनानै बिपिएफनि सिंनि खोथाखौ जुदि बुङो जेफोर गाज्रि बेफोरखौ, अब्ला बिसिनि अबस्थाया मा जागोन रायजो राजानि सिगाङाव। थ' बेनि थाखायनो बिथांमोना बेफोरखौ खालामदों। खायसेया अभियोग लाबोबाय थादों, नोंथाङा बुंबाय थादों 3000 कोटि थाखा जाख्ल'दों बिपिएफ दोलोआ। नाथाय नोंथाङा बै समाव दंमोन, अब्ला बै समाव मानो बुङाखैमोन बेबायदि अभियोग? ना ओंखायनो आं होनदों दा बे खोथाखौ आं बुंनायखायनोथ' बिसोर गिदों। ओरैनो जाख्ल'नायनि बाथ्रा आं बुङा, नाथाय 3000 कोटि थाखा जोंनि बाजेटनिबो एक्सट्रा बेखौ बिसोरो बाहायदों। माब्रै बाहायदों? जे सोरनोबा खामानि होबाय, कमिसन जाबाय, बिनि उनाव सरकारि भाबै फैसाया फैयाखै। दा नाथाय जिहेतु नोङो टेन्डार होदों, वार्क अर्डार होदों नालाय, थिकादारफ्रा खामानि मावबाय, दा बे खामानिखौ नों बिसोरनो होनांगोन। मोजां मावदोंब्लाबो गाज्रि मावदोंब्लाबो। नाथाय 3000 कोटि थाखा नों बबेनिफ्राय मोननो दा? ओंखायनो 3000 कोटि थाखाखौ जुदि नों स्कुल लांबाय थानांगौ, बिदि स्कुल लांबाय थायोब्ला अब्ला नोंहा बिटिसिआ गोदान खामानिखौनो मावनो हानाय नङा। गतिके बेफोर नियमनि बादगा, सरकार सलायनायाव जुदि नेमनि बादगा जुदि सालायो बोरै जानो? जोंनि न'खरा जेराव जोङो बोसोरसेयाव 50,000जों 20,000जों न'खरखौ सलायनांगौ, बेयाव जुदि 1 लाख थाखा दाहार लानानै दोनो, अब्ला बे न'खरनि अबस्थाया मा जाहैनो हागौ उनावहाय? सरकाराबो बेनो। नोंथाङा गोबां जायगायाव फोसावदिं मेल खुंबोबाय थादों। बे समाव बिजेपिनि बिटिसि सरकार दागोना बेसेबां रोखा? 100%, 100आव 100% बिजेपिआनो बिटिसिआव सरकार दागोन। गंबेसे आखन लाना देरहागोन? आं सानो दिनैनि दिनाव 21खौथ' मोनखागोन, एबसलिउट मेजरिटि। बाखि 7था 6था दंबावो, गासै 27था। आं सानो दानिफ्राय जेरैबायदि रायजोआ बिजेपिनि फारसे फैगासिनो दङ आरो बिजेपिआ जेरैबायदि रायजोनि समस्याखौ समाधान खालामनायनि थाखाय जिथु दायित्व लादों, आं सानो गासैबो मानसियानो बिजेपिनि सरकार जानायखौ लुबैगोन आरो बिजेपिजों फैगौ 5 तारिखनि गेजेराव, डिसेम्बरनि 5 अक्ट'नि गेजेराव बिजेपिजों ज' जाफैजोबगोन। खिन्थु हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों गावसोर सरकाराव फैयोब्ला बे जोंनि 6 सिडुलनि हानि मोनथाय बायलाय फानलायखौ नन ट्राइबेलफोरनोबो ट्रान्सफार खालामनो हागोन बुंदों। ना बिथाङा बेबायदि बाथ्रा बुङाखै। बिथाङा बुंदों जे नन बर'फोर जायफ्रा बिटिसिनि सिङाव दं बिसोरबो हा हुनि मोनथाय दं आरो बिसोर हा हुनि मोनथाय दंखायो जोंनि हा हुनि जिथु नेमखान्थि, बे नेमखान्थि बायदियै बिथांमोनहा गासिबो मोनथायखौ मोनगोन आरो बेखौ बिजेपि सरकारा खालामनानै होगोन। बेखौ दा जोंनि जिथु इस्ताहार बिजेपिनि बे इस्ताहार घोषणा पत्रआवबो दिनै होबाय। बेवहाय नायबानो रायजोफ्रा बुजिगोन नेमनि गेजेरजों। गतिके ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेलनि खोथा होनाखै, नाथाय बिटिसिआव नन ट्राइबेल मानसिफोरबो दं। बे थाखानाय नन ट्राइबेलफ्रा जेब्लाबो हा हुनि बेलायाव गावसिनि अधिकारखौ मोनगोन आरो बे बेलायाव बिजेपि सरकार फैयोब्ला रोखा खालामना होगोन जे सोरबाया हा हु फाननोबा बायनोब्ला बिटिसिनि सिङाव बेखौ 15 दिननिफ्राय दानसेनि गेजेराव सार्कोल अफिसारा पारमिसन होनांगौ नायजोबनानै बे मानसिया बिटिसिनि नंगौना नङा, बेनि हाया आसल नंगौना नङा, मा कन्डिसनाव दं, बेखौ 1 मासनि गेजेराव मेक्सिमाम होनांगोन पारमिसन। आरो जुदि होनो हाया होमब्ला एसडिसिनि सायावनो बेबस्था लानाय जागोन। बेबायदि बिजेपि सरकारा फैयोब्ला नियम बानायगोन। गतिके गासिबो बेफोरखौ मोनगोन जायखौ हाग्रामा सरकार थानाय समाव बेफोरो जायाखैमोन। दिनैनि दिनाव सावस्रि बिफाननि मन्त्रि बिथां रन्जित दास, बिजेपिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोनाबो दा नं दतमा समस्तियाव फोसावदिं मेल फोसावफैदों। बे समाव बिभुति बरगयारिनि देरहानाया बेसे रोखा? बिभुति बरगयारिनि देरहानाया रोखा। अलरेडि दिनैनि मिटिङावनो जोङो नुबाय जे बिथाङा बेसेबां कर्मि बा रायजो राजानि समर्थन दं आरो दिनै गोबाङावनो होबथादों। बिसोरबो फैबावगौमोन आरो जिहेतु बिसायख'थिया 10 तारिखसिम रायजो राजानि खाथियाव गासिबो बाथ्राफ्रा थांगोन। दिनै जों जेखौ सावरायदों आरो बेखौ थाङोब्ला रायजो राजाया बयबो जोबनायाव बुंगोन नंथारगौ। दिनैनि दिनाव आरो हाग्रामाखौ नांला। दिनैनि दिनाव बिटिसिआव गोदान चिफ जानांगौ, गोदान सरकार जानांगौ आरो रायजो राजानि जिथु आसनिफोर, स्किमफोर बेखौ रायजो राजाया मोननांगौ।
बिजेपिया बिटिसिखौ आवथायाव लायोब्ला बिनि सिटआ सोर जागोन? बेनि सिटखौ बिटिसिआ मा होनो बिजेपिआ सावरायलायनानै हाइकमान्डआ थिग खालामगोन। जायफोर बिसायख'थि गेलेदों बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो जागोन आरो बेखौ बिजेपि सरकारा थिग खालामगोन जे सोरखौ सिट होयोब्ला बिजेपिआ दिनै जिखिनि बिटिसिआव मावनायनि खोथा होदों रायजो राजानि बे खामानिखौ मावफुंनो हागोन। आरो सार मोनसे खोथा खोनाबाय थादों जे इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिजेपिनि माखासे सिटखौ बायनानै दासिम ससियेल मिडियायावहाय भाइरेल जागासिनो दं। बोरै? थारमाने सार माने इउपिपिएल राजखान्थि दोलोआ माखासे सिटखौ बिजेपिनो फानदों होननाय माखासे खोथाया ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दं। दा बेखौ लानानै बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोजों इसिङारि माबा सोमोन्दो दं होननानै नाय बेबायदि जेबो गैया। इलेक्सनसिम गावबागाव केन्डिडेट दं, गावबागाव केन्डिडेटखौ देरहानो थाखाय खामानि मावगासिनो दङ। गतिके बेवहाय इउपिपिएलआ जुदि हगारना होयो बिजेपिनो आंथ' मोजांसो मोनगोन नङा होमबा? खिन्थु बेबायदि दाबो जेबो जायाखै रोखायै। नाथाय बिजेपि हान्जाया इउपिपिएल हान्जानि सायाव जेबो अजद गैया। मानो होनोब्ला बिसोरो मालाबाबो सरकारबो फैयाखै, मालाबाबो खामानि मावनानै सोरखौबा थगायै जेबो खालामफेराखै। गतिके बिसोरनि सायाव जेबो अभियोग गैया इउपिपिएल हान्जानि सायाव। बिनि उनाव जेब्ला माने मा होनो इलेक्सन जोबगोन, इलेक्सन जोबनायनि उनाव ज'नो मिलायलायनानै गासिबो खामानि मावलांगोन। मानो बे बिटिसिआव जुदि जोङो गासिबो रायजो राजानि जौगाखांनायखौ लाबोनांगौब्ला दावगानायनि खामानिनि समाव जों बयखौबो लालायनानै बयनिबो सायसनजों जों खामानि मावलांनांगोन। ओंखायनो बेवहाय जेबो गैया। दा फार्स्टआनो जाहैबाय जोंनि जिथु गाज्रि सासन बेबस्था, खालि साफा सानै मानसियाल' माने सुबिदा मोननाय बे सिस्टेमखौ जोङो फोजोबनांगौ आरो गोदान मोनसे सिस्टेम लाबोनांगौ। जाय सिस्टेमाव रायजोनि जिथु अभाब अभिजात बेफोरो माने सम्पुर्ण भाबै समाधान जायो।